नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ लुबैनो हागौ जे आंनि खुगानिफ्राय जेलाव थानाय गासिबो गजोबगोन होननानै बुंनायखौ आसा खालामनो हागौ खिन्थु बे पसिबोल नङा खारन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय दिनै आं बे बाथ्राखौनो बुंनो सानो जाबायदि गबिन्द चन्द्र बसुमतारिया माखासे बाथ्राखौ बुंदों बिथाङा बे सुक्तिजों जेराव थानाय इन्डिफोरनि थाखाय सुक्ति नङा बे बाथ्राखौ बुंदों नाथाय बे गोबां साननो गोनां बाथ्रा दिनै सुक्तिया जोंनि बर' फिसाफोरखौ जेराव थानायनिफ्राय उदां खालामनाय सुक्ति नङामोनब्ला मा जाहोननि थाखाय रन्जन दैमारिखौ दिल्लीयाव लांनानै मा सुक्ति खालामहैखो बे माबोरैहाय जानो मोनखो दिनै अब्ला गबिन्दआ सासे बोराय बैसोआव दिनैहाय डिपुटि चिफ जानानै दिनै गावनि गथ' गथायजों गावनि बिसि फिसाजों गोरोबनानै थानो मोनफैबाय दिनै रन्जन दैमारि सारमोन बायदिया दिनै जेलाव थाबाय थानानैनो गावनि जिउखौ फोथैनांसिगोन नामा बे गोबां साननो गोनां बाथ्रा दिनै सरकारा अब्ला बिथांमोननि थाखाय जेबो खामानि मावाखै नामा बिथाङा आयेनखौ लानानै बाथ्राखौ बुंदों रन्जन दैमारिमोनखौ आरो लोगोसे बिथांमोनजों जिबायदि खेदा थाफानाय बेकग्राउन्डआव मावफानाय जोंनि बर' जोहोलाव बिथांमोनखौ बे सुक्तिजों बिथांमोना उदां जाया बे बाथ्राखौ बुंदों जों खोनानो मोननाय बायदिब्ला माखासे जोंनि बर'नि जोहोलावफोरा फासिनिबो अर्डार दं होननानै नाथाय बेफोर माबोरै जानो हाथावना दिनैहाय सुक्ति होननाय लोगो लोगोनो जोंनि बर' समाजनि गासैबो बिर जोहोलाव बिथांमोना गावनि न'खराव बिमा बिफाजों फैनानै गोरोबनानै संसारखौ जाफैनो हानाय मोनसे सुक्ति जानांगौमोन दिनै गावनि बिसि फिसाजों थाफैनो हानाय मोनसे सुक्ति जानांगौमोन दिनै बिथांमोना मा जाहोननि थाखाय बिथांमोननि जेलाव थानाय बिथांमोननि थाखाय एसेबो खामानि मावाखै होननानै जों नुहुरो गबिन्दआ बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंगासिनो बिथाङा बुंनाय बादिब्ला जिबायदि जेलाव जोबजानानै थानाय बा जेलाव थानाय जोंनि बर'नि जोहोलावफोरा उदां अख्राङाव मालाबाबो फैनो मोननाय नङा इनडिफनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो जेलनिफ्राय गगोनखौ जों मालाबाबो नुहुरा आरो बिथांमोना मा हाबा मावदों दिनै बिथांमोनखौ जोङो साननो थाङोब्ला जोङो बुजिनो हायोब्ला बिथांमोना राजनितिखौ लानानै बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुनाखै आरो रन्जन दैमारि सारखौ बिथाङा जेलनिफ्राय दिहुननाय नङा मानोना बिथांमोना राजनितिखौ लानानै बिथांखौ उदां अख्राङाव लाबा होननानै जों डाइरेक्टलि नुहुरो दिनैहाय बेफोरबायदि उदां जानो थाखाय मोनसे बर'खौ जेनेबा बर'आ गावनि न'खराव बिमा बिफाजों गोरोबनानै थाफैनो थाखाय मोनसे सुक्ति खालामाखैब्ला दिनै बिथांमोनखौ जेलाव थाबाय थाथों होननानैसो मोनसे सुक्ति खालामनाय नामा बे मोनसे सुक्तिया बेखौ जों गासैबो जोंनि बर' फिसाफोरा साननो हायो बा बुजिनो हायो डाइरेक्टलि जों नुहुरो बिथांमोना रन्जन दैमारिखौ जेलाव थाबाय थाथों आरो बिथांजों जिबायदि जेलाव थाफानाय बेकग्राउन्डआव मावफानाय जोंनि बर'नि जोहोलाव बिथांमोना जेलाव थाबाय थाथों होननानै बे मोनसे सुक्ति खालामनानै फैनाय बेनिखायनो आं खावलायो जोंनि बर' समाजनि आंगोनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिसिमबो आं खावलायहरो जों साननांसिगोन जों बुजिनांसिगोन सोर मा मावदों सोर मा मावाखै बिथांमोना इलेक्शननि समायाव माखासे हस्तिखावनायनि बाथ्राखौ बुङो बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बिथांमोना मोनसेबो खामानि मावफुंनो हायाखै दिनै गिबियावनो बिथांमोना मावग्रोनांगौमोन जोंनि बर' जोहोलावफोर जेलाव थानायफोरनि थाखाय खामानि मावनांगौमोन दिनै बिथांमोना जेबो खामानि मावाखै दिनै जाबायदि जेलाव थानाय जोंनि बर'नि जोहोलावफोरा दिनै जिउ जोबजासिम थानांगौ जायोब्ला बिथांमोना फासिनि अर्डार मोनोब्ला बिथांमोना फासि जायोब्ला जोंनि बर'नियाव आरो मा सुक्ति दंबावो दिनै बिथांमोना सुक्तिखौ बेखौनो खालामना लाबाय होननानै जों साननांसिगोन बिथांमोना दिनै फासिनि अर्डार जायोब्ला बिथांमोना जिउ जोबजासिम जेराव थानो गोनां जायोब्ला जों बेखौ बुजिनानै लानांगोन जे बिटिआर सुक्तिया मोनसे जोंनि बर'नि जोहोलावफोरखौ मोनसे फोथैनाय सुक्ति होननानै जों साननानै लानांसिगोन मानोना दिनै सुक्ति खालामसेयावबो जोंनि बर'नि जोहोलावफोरा दिनै गावनि बिसि फिसाजों गावनि बिमा बिफाजों दिनै गोजोनै संसारखौ जाफैनो मोनासै आरो जाफैनो हायासै सा ससेयावनो बिथांमोननि जिउखौ फोजोबबाय आरो सा ससेयावनो दिनै बिथांमोननि संसारखौ सिफायनानै होबाय बेसो मोनसे सुक्तिमोन नामा जों डाइरेक्टलि नुहुरो जों डाइरेक्टलि साननो हायो आरो बुजिनो हायो दिनै गबिन्द बायदिया दिनैहाय साननैसो गबिन्द बिथाङा एनडिएफबिआव थांफ्लानानै दिनै डिपुटि चिफ जाफैदों बिथाङा एनडिएफबिआव थाङामोनब्ला बेफोरबायदि डिपुटि चिफ जानायनिबो जेबो मोन्थाय गैयामोन आरो बिथांखौ दिनै हारिनि थाखाय मावगोन होननानैसो जोंनि बर' समाजनि बिदा फंबाया बिथांखौ हेफाजाब होदों आं बे खेसेखौनो खावलायो नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो गोरोन्थि जादोंबा निमाहा होगोनखौ आं आसा खालामो।
किसुमाना सुक्ति जानायनि सिगाङावनो कनभिक्टेड जाखादों जेल अर्डार होजानाय मानायफ्राबो सुक्तिनि सिगाङावनो जाखादों दा बेनिखाय जायफोर कर्टआ दायि होननानै प्रमान मोननानै जेल अर्डार होबाय कनभिक्टेड खालामबाय बेबायदिखौ सुक्तिनि गेजेरजों सख'नो हानाय पसिबल नङा कारण आयेना बिथांमोनखौ दायनिगिरि होनबायबा जों आयेननि गेजेरजोंनो माबोरैहाय दाय गैया जाखो दाय गैयि बेखौसो देखायनो हानांगोन आरो अब्लासो गगोन दिनै जोंहा सानै फासि अर्डार जानानै दं बेबो जोंनि सुक्तिनि सिगाङावनो जादोंमोन सुक्ति बेनिफ्राय गोबां सोरबा लाइफ इमप्रिजनमेन्ट दं सोरबा हयथ' 12 इयार्स बिदि इमप्रिजनमेन्ट बिदि अर्डार मोननाय दं बिथांमोननि गासैबो फ्रायानो सुक्ति जानायनि सिगाङावनो बेबायदि कनभिक्टेड डिक्लेयार खालामजानाय दा बिथांमोनखौ जों दिहुननांगौबा आयेननि गेजेरजों दिहुननांगोन आरो बेखौ दा नाजागासिनो दं जों आसा खालामदों बे आयेननि प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ दिहुननो हागोन खिन्थु सम नांगोन दिनै गोबां मानसिफ्रानो प्रसार खालामथिंलाबाय थायो जे सुक्ति जालायबाय मानो जेल जाबाय थाखो होननानै सुक्ति जाबाबो जेला थागोन जिहेतु आयेन पलिटिकेल माबाफ्रा सुक्तिफ्रा बे पलिटिकेल माबाजों थांगोन बेनिखाय सोरबा आयेन प्रक्रियाखौ दायनिगिरि होनना बुंदों बिथांखौ जों सुक्तिनि गेजेरजों दाय गैया दायनिगिरि नङा होननानै बुंनो हाया दाख्लै साननैसो नुनो मोन्दोंमोन जे माखासे एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिनि माखासे बारग' सोद्रोमाफोरा जायफोर बैसो थानाय बिसोरखौ साख्रियाव थिसननायनि मोनसे खाबु बेनि समाव बे जास्ट एनडिएफबिनि थाखायल' नङा एज ए होल रायजो राजाफोरनि थाखायनो साकरिनि बेबस्था जागोन बेयाव हयथ' किसु संख्यक एनडिएफबिनि मानसिफोरखौबो होगोन आरो बेयाव हयथ' एनडिएफबिनि खेथ्रआव किसुमान रिलेक्सेसन होनो हागौ बेबायदि गते एनडिएफबिनि गासैबो जे साकरि मोनजोबगोन बेबो नङा बे इन्टारभिउ होनांगोन कास्टमार जाय इन्टारभिउ फंसेबो उत्तर होनाय बेबायदिखौथ' सोनाय नङा सरकार इन्टारभिउथ' होनांगोन मात्र बैसोनि खेथ्रआव बा एजुकेसननि खेथ्रआव क्वालिफिकेसननि खेथ्रआव रिलेक्सेसना मोननो हागौ आरो बेबो खोब बेदि बेसेबां लागोन बे दाबो फिक्स माबा जायाखै खिन्थु रिक्रुटमेन्ट जागोन आरो बेयाव सिभिलियानफोरबो जागोन आरो एनडिएफबिनि खेथ्रफोरबो जागोन दासिमहालागै डेट फिक्स खालामनाय जायाखै माला जागोन आरो खैजन लागोन बिनिबो बिदि फिक्स जायाखै आरो बे नायनो समाव मा जायो एनडिएफबिनि जिथु अनसुंथाइफोर होनो गोनां दंमोन बे दासिमबो मोनफुंजोबाखै बे एक्सुवेलि एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सननि गासै फ्राय 4,000सो जानानै दं संख्याया 4,000 बारायानो दं खोमा गासैजों दा बिनि भितराव इतिमध्य प्राय होजोब्बायानो 600सो बाखि दंबावो आरो बेखौ होनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं कारण किसुमान केदारनि लिस्टआव किसुमान आरो गासिबो नङा किसुमाना एसे खेलिमेलि नुजाबाय थादों आरो बेनिखायनो बेखौ मा खालामबाय थादों जोंनि पुलिस डिपार्टमेन्टनि साइडनिफ्राय भेरिफाइ खालामगासिनो दं आरो भेरिफाइ खालामनाया जोबोब्ला बेखौ होनाय जागोन आरो बेनिखायनो एसे लेट जादों किसुमाना दासिमहालागै प्राय बोसोरनि गेप जाबाय गोदानै बे जायफोर थालांनाय बिसोरखौ लिस्ट होयैया बेनिखायनो बेखौ भेरिफिकेसन खालामसो भेरिफिकेसना जोबोबा हयथ' होगोन बावैसो जों माबाजों बेखे एसपि ब्रान्सनि जायजों चार्जआव दं बे गुथै प्रसेसखौ नायनाय बिथांजों फनाव रायलायनाय बिथाङा बेखौ मोनसे भेरिफिकेसन खालामगासिनो बे भेरिफिकेसन जोबब्ला खनसेनो होजोबनाय बेबस्था खालामनो बेनिखायनो एसे लेट जानो हागौ बेखौ नेनांगोन मार्टियार्स फेमिलिनिफ्राय गासिबो अनसुंथाइखौ होनो हाजोब्बाय इतिमध्य दहाय जा मन्त्रि बिथाङा गावनि स्पिचआव बुंखाबाय जों दासिमहालागै 200खौ होनाय जाबाय जोंहा प्राय ओरैनो हिसाबावथ' 5,000 होनना बुङो खिन्थु एक्सुवेल मात्र नैबे एनडिएफबि आरो आबसुनि जायफ्रा सिगाङाव मोनाखै थालांनाय 3,000 दं 3,000सोनि भितराव 200ल'सो होनाय जादों बाखिया थालांबाय आरो बिथांमोनखौ जों होगोन कारन बेसेबां मानसिनो खनसेनो होजोबनाया पसिबल नङा बेनिखायनो फेज वाइज दिनै खननै होखांबाय फार्स्ट फेज सेकेन्ड फेज हिसाबै बे खननैजोंसो गासै जों 200खौ होनो हादों आरो गोबां सम जोंनो हयथ' लाबावनो हागौ खिन्थु जों सरकारा जे प्रतिश्रुति होखादों सुक्ति खालामखादों आरो सुक्तिखौ पालन खालामगोन होननानै दिनै बिथांमोना खोथा होदों बेनिखायनो गासैबो एनडिएफबिनि जायफोर मार्टियार्स नेटवर्क बिथांमोना माबाखौ मोनगोन खिन्थु किसु नेनो गोनां जानो हागौ बेखौ जों रायजोफ्राबो बुजिनांगोन